लोगोसे नों सोंनायनि फिननायखौ आं होनो लुबैबाय दा जोंहा गोबां खोन्थानांगौ जायो थारमाने नोंनि सोंनायावहाय एसे गोलावब्लासो बुजिनो हानाय जागोन थारमाने दा जोंबो जिराय थानाया 58 फेमिलिसफोर दङ आरो लोगोसे माने जुदि बाना जानानै फैबावोब्ला बेनिफ्रायबो बारा जागोन मण्डला जुदि खेबखांफैयोब्ला नोंबो दे रिलिफ जादों होनोब्ला बे बारा जागोन दा थांनाय बोसोराव जों हरे गरे माने हुलुस थुलुस एखे गामियाव माबा गामि दसेनो हुर मुर जानायाव बयबो 102 जादोंमोन देग्लायनि बोसोराव फार्स्ट रिलिफ जाजेननाया 38 फेमिलि जादोंमोन बेनि उनावहाय बारायै बारायै दा 58 फेमिलिफोर जाबाय बेयाव रिलिफ हल्डारफ्रा थारमाने केम्प जिरायना थाग्राफ्रा दा बेखिनियाव दं आरो ओमफ्राय जानाय थानायाथ' जोंहा ओरैबायदि नै प्लास्टिक नुखादों थांनाय बोसोराव एसेब्लाबो गभर्नमेन्टआ अननानै बिराद फेमास जानाय हिसाबै थिं एसे होदोंमोन दा सोरनिबा दं सोरनिबा गैला जेनेबा ओमफ्राय नों संसारानो थिग खालामब्ला हा हुआं गैसा खालामब्ला लांजोबखाबायब्ला बे थिङालाय बहा थाबावनो बे अबस्था जानानै माखासे दं माखासेनि गैया बिराद माने प्लास्टिकआव दङ फ्राय देग्लाय दैज्लांसे जानोसै नै जुननिफ्राय लाजेननानै नै माबा आगस्ट'आ जोबनोसै फ्राय सेप्तेम्बर फैलान मेसें जाबाय बेसिमाव जों ओरैबायदि खस्थ' मोननानै दं आरो बेखिनि आरो नोंनि सोंनाया थारमाने जोङो गथायनाया थांनाय बारनिफ्रायनो जोङो 102 हिसाबै गथायबाय थादोंमोन जोंनि गथायनाया जोंनि आसाथिया जोंनि नांगौथि 1 नम्बर नांगौथिया जाहैबाय जोंहा हा हिसाबै जोंहा दरसेबो गैला 1000 बिगायाव बुंनो थाङोब्ला जोंहा दा 200 बिगा दंसै बे माने रोबै साइसाव खुनु थाजाला आरो गभर्नमेन्टआबो बेखौहाय फुल डेमेज होननानैहाय माने सायख'ना गालांबाय बे गामिया खुनु जीवन गामि जाला माने फुल डेमेजआव खोख्लैना गालांबाय आरो बेखिनि जोंबो खोनाबाय थादों नंगौ बे मोनसे गोबोरखि बाजार माबा आयना बाजार एरियायावहाय हाया एसे माने बारा जानाय खम जानाय बिदि दङ गोबां मानसिफ्रा माहाजोनफोर बाहाग दङ आरो गोबां मानसिफ्रा दानाल बायदिबो बाहाग दङ बे हिसाबै जों मिथिनानै थांनाय बारनिफ्राय जों खावलायबाय थादों जोंनो बे एरियायाव जोंनो एसेब्लाबो दोनहै थारमाने गुबुनफोरनि रिलिफफोर बायदि जों बेखौ सानो गेदेर गोलावफ्रा नायफैया नालाय जायगायाव जोंनि गुबुन बै हायेननि रिलिफफोर बायदि जोंनि रिलिफखौ सानो थारमाने जोंनि रिलिफआ ओरै जै दै फैबायब्ला न'बो गैला हाबो गैला जेबो गैला बा दस्रानिया सप्तासे अखा हागोन मास मोननै बे दुखोना थागोन अखा हादै जेब्लानाखि अखाया सान्दुङा फैफिनो अब्ला गावनो राननानै न'बो जाफिनबाय हाबो जाफिनबाय खेथिबो जाफिनबाय बाथिबो जाफिनबाय गासिबो दा जोंनि बेबायदि नङा कारेन्सि जोंनि दैया भुटान खाथियावखाय कारेन्सि जानायखाय नावबो सलिया मुंबो सलिया जेबो सलिया होबथानोबो हाया प्रटेक्टआबो होबथानो हाया सरकारनिसिम आपिल खालामनाया जोंनि रिकुवेस्टेडना एबा जोंनि आर'जआ बेनोदि माने जों थांनाय बोसोरनिफ्राय जितु लेन्ड गैयि जानानै जों दं माने लेन्डलेस सार्टिफिकेट जितु बिदोंबो जोङो खिन्थु जोङो लेन्डलेस मानसिफोर जानानै दं हा गैजायै सुबुंआरिफोर जानानै दङ बेनिखायनो जोङो हाखौ नांथारगोन हाखौ मोनाब्ला जुदि जों जिरायनाय थानाय नङा जोङो हाखौ होनांगोन जितु जोंना रिबिनि गामिया एकदमबारे उरखाना लांजोबबाय जोंहा गामियानो एबा हायानो गैलाब्ला जों रिलिफआव सानबेसे जिरायनानै जों न'खर खांगोन नो रिलिफआव जिरायब्लाबोथ' जोंहा आदारथ' गैया सरकारनिफ्राय दा सान्दुं दुंबाय थानायाव मानो नन्स गैयानो सरकारनियाव बेफोरखौ मानिबाय सरकारनि आयेनथ' मानिबायानो जेनेबा ओमफ्राय दा जों बेसे गोबावसिम बेयावबायदि जों जेव थांनानै थाबावगोन गथ' गथाय दङ 200-300 जन जोंनि गथ' गथाय क्लास 1निफ्राय कमान थाखोनिफ्राय लानानै क्लास 10 फरायनायसिम गोबां दङ बिसोरनि फरायनायफ्रा थानायफ्रा जानायफ्रा बोरै बिमा बिफाजों उन्दुनांगौ बोरै बिदा फंबायजों लेखा फरायनांगौ बोरै मा अबस्था ओरैबायदि दुखु गोनां माने जों सिमोननिफ्रायनो खावलायबाय थादोंमोन जोङो 1 बिगा 2 बिगाब्लाबो माबा जोंखौ सेटिं खालामनानै दोनदो जोंखौ बे दै जायगायाव दादोनसै होननानै आरो दाख्लै जों खोनानो मोन्दों सार्केल अफिसारनिफ्राय डिसि सारनिफ्रायबो बैयाव माबा नेपालपारा होननानै दङ बेबो एखे जों दा रिलिफआव जिरायदों बेबो दै जायगा बे खानामाफ्रानो उरखागोन गाबोन उरखागोन बेनिखायनो जोंखौ नाङा जुदि सरकारनाव माबा मोनसे प्रसेस दङब्ला हा बिगासे बिगानै मोननायनि सरकारनिफ्राय जुदि बे केपासिटि दंब्ला बिनि बिनिमयाव जाहाथे थाखा फैसाफोरबो जोंनो होनो हायो अब्ला जों गावबागाव गोसोबादि जों बायनानै सेटिं जानो हायो बा माने जाय खारनो हायो आरो होमब्लाबो जों माने न' गायफिनो बिराद जों गोसो आरोखि दानो एफेक्टखा आरो फैगोन बोसोरावदे मा जागोन बेखौ जों खुनु बुंनो हाया माने जों दै सायावखा दैयाव जों दै सायाव दंखायो दैया मालाबा बारा जायोब्ला जों निदानाव गोग्लैगोन बा जों थैनोबो हागौ जुदि सरकारा जोंखौ सेटिं खालामाब्ला जों निस्सय जुदि आरो बे जुदि रोबै जायगायाव जुदि जोंखौ दोनबावनांगौब्ला जों खालमासि हयथ'बा बोराय बुरै बहुत गथ' गथाय थैगोन बेयावब्ला जों माने जोंनि नुनाय जोंनि बुजिनायसै आरो ओरैबायदि माने जों दा रोबैयाव दंसै खुनु माने 1000 बिगा हायाव जुदिबा 200 बिगाल' दंसैब्ला रोबैल' दंसैब्ला दा बे रोखोम आरो बिराद जोंहा खस्थ' रेसननिफ्रायबो लानानै एबा
थानाय जानाय नङाब्ला फरायनाय ओरैबायदि माने गुलुं गुजुं माने खुनु माने जों बोराय बुरै जों जोबलांनायखौ जों सानबायमोन नाथाय जोंनि फिसाफोरखौ जों फोजोबलांनो हाया हिसाबै जों बेहा फिसा फिसौनि थाखाय बिराद दुखु दं आरो माबोरै जों फरायहोफिननो हायो माबोरै जों जाहोफिनलांनो हायो गानहोनो हायो बेखौ जों बिराद सिमां दङमोन नाथाय जोंनि सिमांफ्राथ' फैलार जाहैबाय दा जाहाथे जोंनि सिमांखौ जाहाथे मोगथाङाव लाबोफिनो गभर्नमेन्टआव अनाब्ला जों जेबो राहा गैया। दा थांनाय बोसोरावहाय निफ्राय जादों लिरमा जों थांनाय बोसोरनिफ्राय लानानै दिनैसिम दङ आरो थांनाय बोसोराव 102मोन आरो दा जोङो 58 दङ 58 घरा लिरमाव दङ दा लिरमाव थानानै जोङो बहुद खस्थ' फरायनाय गैया ओमफ्राय बिदिनो थानायाबो फार्स्टिङाव खस्थ' जानानै दं आरो जोंनि गामि सिसुबारि बे सिसुबारि गामियाव हाया बिदिनो 1000नि गोजौआव दङमोन 1000 बिगानि दायो खुनै दा 200 बिगानि एसे गोजौल'सै जों बे 200 बिगायाबो ओरैनो दै रुगुङाव जाना थाबाय जों बेयाव थाजानायनि जेबो माबा गैला दा बेवहाय प्रटेकसन होनायनि जेबो माबा गैला थांनाय बोसोरनि सिगां प्रटेकसननि एसे लामा दंमोन आरो बेयावबो जों बुंदोंमोन बुंनाया आरो प्रटेकसना दा प्रटेकसन होलाबो जोंहा हाया गैखालाबा जों बबाव थाहैबावनो जानाय लोंनाया बिदिनो जोङो दा खस्थ' मस्थ' सोरबा हाजिरा मुजिरा दिन हाजिरा मावहैबाय हाजिरा मोनोब्लासो आरो मोनाब्ला ओरैनो थायो जाखिनि सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनाय बेबो खनथामखिनिखौ जों मोनदों आरो गोबां होफैनाया मिसनारिनिफ्राय सोरबा एनजिअनिफ्राय जों बेखिनिखौ मोनदों आरो दा स्कुला जोंहा खैलामिला जों खैलामिला बेनिफ्राय थांब्ला 7 किल'मिटार जों थाबायना थांनांगौ आरो बेबो दै गेजेराव जेब्ला जोङो मे जुन फैयो अब्ला बे गथ'फ्रा स्कुलाव थांनो मोना आरो फरिखाया जुनाव जायो हाबयारलि बेखौबो मोजां रोखोमै होनो मोना आरो एलपि स्कुलाव लांबाय आरो एलपि स्कुलाव हाबग्रा गथ'फ्राबो दा बेहायनो हाबनानै दंथ'यो